खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्रांनाय जाबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्रांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै अन्नानै आंखौ निमाहा होदो गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय आंखौ अन्नानै निमाहा होदो आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय आङो फैसा मोननो थाखाय बा भिउस मोननो थाखाय बे भिडिअखौ आङो बानायनाय जायाखैमोन आरो बेफोरबायदि भाइराल जागोन ना मागोन आं इसेबो सानस'नो हायाखैमोन आरोना अनेक बिमा माहारिफोरखौ आङो फेसबुकआवहाय गाज्रि रायनाय नुनायखाय आरो एसटिनि दावराव दावसि जाबाय थानायखाय आङो रागा जोंनानै हाग्रामा सारखौहाय रायथावनाङि भाषाजोंहाय आङो रायफ्रांबाय अन्नानै आंखौ निमाहा होदो आं माब्लाबाबो बेफोरनि बिखय आङो भिडिअ लाबोला आंखौ अन्नानै निमाहा होदो आङो सानस'नो हायियाव बुजिस'नो हायियाव आङो हाग्रामा सारखौ गोबां गाज्रि भाषायै रायफ्रांबाय आंखौ अन्नानै निमाहा होदो गासिबो रायजो राजानाव आङो निमाहा बियो आरोना आरो बे भाइराल जानाय भिडिअआ आङो दानबाय आंनाव गैला आरोना अन्नानै आंखौ निमाहा होदो नोंगौ आं जाम्बि मानसि आंगि मानसि लेखा रोङा फरा रोङा आङो